आं बेखौनो बुंगोन दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनांगौ जाहोना माने जोंनि बावखुंग्रि समस्थियाव दा इसां गिदिर समस्ति बावखुंग्रिया बेहाय लकेलखौ केन्डिडेट होयिनि थाखायनो दुखु मोननानै जोङो दा फिर जों बिपिएफआव फैफिननांगौ जादों जों लकेलखौ केन्डिडेट होयिनि थाखायनो। नागारदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलो आरो इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ दुखु मोननानै। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारना लोब लोब बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो खोला नायगावन प्राइमारिनि इउपिपिएल पार्टीनि एक्स मेम्बार आरो सापर्टारफोरा बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैबाय। दिनै आं नायगाव एरियायाव दहाय 12टानिफ्रायनो मिटिं खालामगासिनो दं फैयै फैयै खोला नायगावआव आं दिनै खालामफैबाय आरो बे समाव जोंहा इउपिपिएलनि कयेकजन सोद्रोमा मुन्दा बर' बिसोरो इउपिपिएलखौ गाज्रि मोननानै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोआव हाबबाय। आं बिथांमोनखौ वेलकाम खालामबाय आरो बिथांमोननि हाबनायनि उनाव जोंनि नायगावआव आरोबाव साबसिन फैबाय थानाय बिसायख'थियाव साबसिन जागोन होननानै आसा खालामबाय। आं दहाय नुदों आङो गारला जरा बे साइडआव मिटिं खालामदोंमोन बेवहाय बुंदों दाख्लै फेरेंगाया आरो माखासे मानसिफ्रा फैनानै 500 थाखा होगोन होननानै मानसिफोरखौ लेंहरनानै गामसा गानहोदोंमोन। दिनै बिसोरो रावबो बे गामसा गाननायखौ गनना खालामासै आरो 500 थाखा मोनैनि थाखाय रावबो इउपिपिएलआव थाला। बेथ' सासे फायखारिसो। गर्जन मोसाहारिया सासे मोख्रा। बेयो बाहाय बारलाय बिपिएफआव बारलाय बिसिडिआरआव बारलाय आंसोथ' जेनखांबायना बियो भटआव जेनखांबाय बिसिडिआर जानानै बियो कंग्रेसनिफ्राय माने होखारजानाय कंग्रेसआव थानानै बियो इउपिपिएलनिफ्राय थाखा जानायनि थाखाय होखारजानाय आरो बे होखारजानानै दिनै इउपिपिएलआवनो हाबफिनबाय। एमपि इलेक्सनाव बेखौ कंग्रेसआव हमनो मोनखादों आरो बे खोथा बुंनायखौ जोंनि बावखुंग्रियाव रावबो फोथाया आरो बे बुंनाया गासिबो नंखायजोब। जों बिथांखौ बरायगौमोन जेनेबा लकेल हिसाबै जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङा चिराङाव गेलेहैनो हागौ खिन्थु जोंनि बेयाव बावखुंग्रि सुदियाव बिथाङा फेक्टर जानाय नङा आरो जेसेबांखिनि ओंखारदों आरो बेनिफ्राय बांसिन फैबावगौमोन मानसिफोरा हयथ'बा दिनैहाय बाजार हिसाबै मानसिफोरा एसे खम जादों फैबावनांगौ दंमोन एसे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै आरो फैबावगोन आरोबाव मानसिफ्रा जों परिबर्तन माने परिबर्तन होनायखाय नुवाखै जेबो जेनेबा बेनो बे दं परिबर्तन माने खालि बर्तन जेनेबा जाखां लोंखां जोङो जेरै थोरसि लथाखौ मानजिनानै सर्केसाव साजायनानै दोनो थिग बेखौसो जों नुदों परिबर्तन बिनि अनगा बेनिफ्राय जों जेबो नुवाखै आरोखि परिबर्तन। डेभेलपमेन्ट जादों होनबा नोंथांमोना बे लामाजों फैदों बे डेभेलपमेन्ट जायोबा बिथांमोना दा बेखौ सिसि ब्लक खालामना होनांगौमोन बे लामाया जेरै फार्स्टनिफ्राय जोङो जेब्लानाखि 2005आव इलेक्सन जादोंमोन जों गयारी सारजों दंमोन बिथाङा निर्दलीय गेलेनानै गोबां भटआव देरहादों थिग बिदिनो जों गेजेर खन्दआव एसे माबा मोनसेयाव गावदोंमोन फिर गावनानै फिर जों आरो इउपिपिएलआव ओंखारबाय इउपिपिएलनिफ्राय थिग आरो जोङो इउपिपिएलखौ जों खामानि माखासेखौ गाज्रि मावनाय नुनानै जे बिसोरनि एसे आरो केन्डिडेटआबो लकेल नंला बाहेरा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा बिथाङा चिरांनि बेनिखायनो जों दुखु मोननानै बिपिएफआव फिर हाबफिननाय जादों आरोखि जोङो नुदों नुनाया माबा ससियेल मिडियाफोराव नुदों बिदिनो बिथाङा हयथ'बा जोंनि जायगानि नंखाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा हयथ'बा गाव चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबै गाव चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय लाबोना दोनफैनो हागौ खिन्थु जोङो बेबायदि मानसिखौ ओमफ्राय जों जायगा होआ आरोखि बेनो आरोखि जोङो जेरैहाय एकदमबारे गोबां भटआव 2005निफ्राय स्टार्ट लानानै 10, 15, 20 आरो नैबे गेजेर दा पुसआव इलेक्सन जागोन बेयावबो जों गोबां भटआव देरहागोन आरोखि गयारी सारखौ। दिनै आंजों फैनायाथ' जों ओरैनो गामिनि हिसाबै 10 जन जों साबा आरो जों ओरै आमगुरिनिफ्राय आंनि गाहायाव फैनाय दंबो आरो 11 जन फैदों बिसोरो गासै आरो फैबावनांगौ दंबावो जिखुनु खामानि मावनाय दांनाय फसायैखाय जोङो माबा इउपिपिएलखौ नागारनानै जों बिपिएफआव फिर फैफिननांगौ जादों। जोंना मोनाखै सेल्फ हेल्प ग्रुपआवबो 75,000 मा 75 थाखाखौ मोनाखै जब कार्डनि फैसाबो मोनफेराखै आरो प्लास जोंना अरुनदय जोंना फार्स्टनिफ्राय लास्ट दिनैसिमबो जोंना अरुनदयबो गैया पिएम किसानबो गैया जेबो मोनफेराखै जानो हागौ खिन्थु जोंथिं इलेक्सन खाथिबा अरुनदय फर्म होनना रानो खिन्थु जों दासिमबो सिगाङाव बिदि रानफैखांबाय फिलआप खालामना हरो दासिमबो जोंनाव जेबो जायाखै आरोखि मोनफेराखै जों হয় মই ইউপিপিএল মেম্বার মই আসলো আমার নাইগাঁও ভিসিডিসি অন্তর্গত আমার আমগুড়ি রেভিনিউর মই মেম্বার ইউপিপিএল রানিং মেম্বার আসলো কিন্তু
আমার যেহেতু UPPL সরকার দিনত ইমান মানে কাম কৰাত ইমান মই মানে ভাল লাগা নাই তার কারণে মই ইমান মানে UPPL তো এৰি দিছো হয় UPPL এর সরকারের মানে কাম কাজ নীতি বনগুলো মই মানে ভাল পোৱা নাই তার কারণে মই এৰি দিছো হয় বিভিন্ন এনেকুৱা আছে যেনেকা আমাৰ PMY ঘৰ হয়তো ইমান সম্পূৰ্ণ হোৱা নাই আৰু তেনেকুৱা জব কাৰ্ডৰ কিছুগিলা কাম আছে আমাৰ গাঁৱত তেনেকুৱা আধৰুৱা হৈ আছে তাৰ কাৰণে মই মানে ভাল পোৱা নাই মানে UPPL সরকারক আর মই এড়িয়ে দিছো না এইবিলাক সব মিথ্যা কথা পরিবর্তন একো হওয়া নাই আমার গাঁৱত আমি আমার গাঁৱৰ সবে মানে আমি গাঁৱৰ ৰাইজেও ক'ব পাব কি মানে পরিবর্তন হয়েছে হওয়া নাই মুঠতে এইবিলাক মিছা পরিবর্তন একেবারে হওয়া নাই ডেভেলপ করবা লাগা গেলে আগৰ দিনত যেটো আছে সেইটোৱে আৰু একো নতুন ডেভেলপ হোৱা নাই UPPL সরকারও মই ভাল লাগা নাই সেইকাৰণে মই BPF আইছো নাই সি আৰু আমাৰ বাওখুংৰি সমষ্টিৰ মানুহ নহয় তাৰ কাৰণে মই ব্যক্তিগত আমাৰ গাঁও মানে হিচাপত কওঁ মানে আমি একবাৰে বেয়া নাপাওঁ ভাল নাপাওঁ নাই আমাৰ গাঁৱৰ আৰু আমি যে মানে যিবিলাক মোৰ লগত আছে এইবিলাকতো একেবাৰে না দে আমি আমাৰ মানে আমাৰ কেণ্ডিডেটকে আমি গৈৰি ছাৰকে আমি ভোট দিম